हेलौ लोगोफोर गोजोन फुंबिलिनि बयनोबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आंनि मिजिं नोंथांमोना अबं गसाइनि अननायाव बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। आंना एसे हामब्लावगोन, माने एसे गाहाम जाबावगोन जुदि नोंथांमोना आंनि कन्टेन्टफोरखौ नायो, शेयार खालामो, कमेन्ट्स हरो, लाइक खालामो। थ' बिदिब्ला आंनि आंगो लोगोफोर, आङो दिनैनि बे आंनि सुंथाब कन्टेन्टखौ जागायजेननोसै। आं दिनै नोंथांमोनजों एसे मिनिगोनसो, माने आं दिनै नोंथांमोननि सेराव बुंनो नागिरदों एबा सोरनावबा सोंनोबो नागिरदों दै, बे सिख्लाफोरा माबोरै जुलि जानाय हौवाफोरजों थाब सिथाबो, एबा बे जुलि जानाय हौवाफ्रा बे सिख्ला मोजां मोजांखौ माबोरै थाब बमब्रायना लायो, बिनि सोमोन्दै आं गिबियावनो फैनोसै। सासे जोंनि महरगिरिनि आखु, आं बिथांनि मुंखौ खारिनाय नङा। जायखिजाया ओरैबायदि मानसि दङ जे जेनेबा नोंथाङा मोनसे मेल मिथिङाव थांबाय, फन लालायबाय, बिदिनो रायलायबाय फंफा फंनै, हेलौ हाय ओरै होननानै रायलायबाय। थिग बिदिनो लासै लासै फुंनिफ्राय सानजौफुनिफ्राय बेलासिनिफ्राय हरनि 9टा-10टासिम रायज्लायग्रा जाबाय बिसोर सानैया, जेनेबा बे सिख्ला आरो बे जुलि जानाय मानसिया। दा बिदिनो लासै लासै मा रायज्लायो मिथिबायना रायजोफोर? नोंहा गोसोथोंनाय दंना गैया? कम्बलखौ खोबना लाबायानो बियो खर'आव। बिदि होनना सोंनोसै, नोंहा गोसोथोनाय दंना गैया, मोजां मोननाय दंना गैया? आं माने नोंखौ जोबोद नायफ्लांबाय थायो नुब्लाथाय, आरो नोंनि गारांखौ आं खोनासंनो लुबैयो। नों जोबोद समायना दै, गाबोन पार्कआव फैनो नामा आमुक जायगायाव? फैयोब्ला माबा माबि जानोसै सानैजों, ओजा हिन्जावा हरनोसै। जागोन दे जागोन, आं थांगोन, माने जानाय नालाय। ओमफ्राय रेस्टुरेन्टआव लांबाय, दौबाय, गोदै गोदै मेरला मिथाइ, चावमिन, मम', माबा माबि बे माखाखौ दौबाय। दिनै दौनानै हगार हरलायबाय, आरो लिंहरबावबाय सानसे, गाबोनबो फैदो सम मोनब्ला। फैगोन दे। एबार गुबुन रेस्टुरेन्टआव लांलायबाय, एबार बियार लोंहोबाय, सोंबाय बियार लोङोना लोङा? लोङो, बियारबो लोङो, ओरै जाहैबाय। बिदिनो ज' जाजाय सानैजों ज' बेरायग्रा जाबाय। लासै लासै रायज्लायनाया गोथौनिफ्राय गोथौसिन जाबाय। बिदिनो बे लासैनो माने गावहा जि हाबा जादों बेखौ बावलांसैब्रा, बे अलप माने बोरायदबा जुलि जानाया। ओमफ्राय सिख्लायाबो मोनजागोन नालाय, बयफ्रेन्ड थाबाबो बयफ्रेन्ड दं होननानै खिन्थाला बियो। बयफ्रेन्ड दं होननानै खिन्थाला, माने खोन्थाब्लाथ' बे जाहोनाय नङाना। थिग बिदिनो लासै लासै हराव कम्बल खोबना रायज्लायनाया बारा जाबाय, लोगो हमलायनाय जाबाय। बिदिनो लासै लासै माने बे बोराय जुलि जानाय मानसिफोरा बै सिख्लाफोरखौ बमब्रायो। आंनि आयदाब्ला आरो बिदि। दा हमना ला जोबोद थाखा गोनां मालदार मानसि हिन्जाव दं, बिदिनो मा खालामो बेयो, जेनेबा बबेबा स्टेजाव मोसानाय बिदों बिनाव, मोसानाय बिब्ला गाव जायखौ फसायो बेखौ रायज्लायना हरनोसै बारा। फैसाया 25,000 जा 30,000 जा, माने गावथ' हारसिं थांनो हाला नालाय बिनि खाथियाव, बे एक्ट्रेसनि खाथियाव, जेनेबा बे सिख्लानि खाथियाव। मोसानो रोंगौ एक्ट्रेस नङाबाबो, हमना लादो। बिनि खाथियाव गाव थांनो हालाना, गुबुनखौ बुंनोसै, ओइ आमखा, नोंथ' कालचार सेक्रेटारि, आंनाव माने मोसाग्रा बिदों बिसोरो, आं सासे मोसाग्रा लाबोनांगौ, नोंनि आखायाव दंना? आमुगा जागोन ना जाया? आमुगा जायालै, आमुगखौ लागो, जेसेबां बियो आं होगोन। बिदि होननानै बुंहरबाय। बिथाङा लाना फैबाय गावनि फसायनायखौ, बै मालदार बिथांनि बै फसायनाय एक्ट्रेसखौ लाबोबाय। बिदिनो बे लाबोबाय नालाय, लोगो हमलायबाय, लासैनो फैसाखौ होबाय गावनि आखाइजोंनो। बिदिनो लासै लासै सिं मा रायज्लायखो मा माखो, माने हिन्जाव थानानैबो बे माने बे एक्ट्रेस एबा मोसाग्रा बेफोरखौ लासैनो गोसोथोनो हमबाय दै। दा खोथाया जाहैबाय मा, जोंहाथ'
बुंनो गोनां गैया जेबो खिन्थु बिदि इन्टारटेनमेन्ट जालायबाय थायो आरो सिं सिं गावजों गाव थ' आंनि मथले बिदि जानाङा जायहा माने मोसानो रोंगौथि दङ बियो मोसाखागोन नङा होमबा जायहा डाइलग रोंगौ जायहा सिनेमा एक्टिंनि रोंगौथि दङ बे सिनेमा गाखागोन बिथांमोनखौनो बिदि खालाम लासै लासै साफा सानै एक्ट्रेसफोरखौ एसे एनै बदनाम जानाय खोनायो आरोखि ओंखायनो आंनि मिजिं बेफोरबायसा जानाङा खोनाबाय रायजोफोर दा बुंनाया उल्था फाल्था जाबाय आंनिया थब्लं जायासै थेवबो नोंथांमोना बुजिबाय जे आरो सिख्लाफोराबो दं सिख्लाफोराबो बे बोराय दबफोरखौ बमब्रायो माने थगायनायसो बिसिना आदा आंखौ आमुक जायगायाव लांनांगौमोनहाय बिराद दुखु जादों न'आव बिदि होनोसै बिदा नालाय हौवा अलप बोरायदबनाय गोसोआ मोजां मोनलायबाय बियो गावनि गारियावनो दैखांना लांबाय दोनहैबाय बिदिनो दिनैबो लांलाय गाबोनबो लांलाय माने बे जाम्बा बे माने बे थाखा गोनांफोरा बिदिनो गोबां थाखाखौ जाख्ल'जाय जाहैबाय मा खालामगोन बिदिनो माने जायो आरो गेजेर गेजेर सिं सिं आं नुबोदों नोंथांमोनाबो नुबोदों नङा होमब्ला बिदिया जानो नाङा जाय रोंगौ बेथ' बुंबायानो आं स्टेज पारफरमेन्स सिनेमा एलबाम गाबायानो थागोन थ' बिदिनो मेरला माने आखुनि मानसि दं जोंनि बर'नि गेजेराव बुंनानै फोजोबनो हाया जायखिजाया आं बेखौ दिनै ओरैनो हगार हरनोसै माने सानफ्रोमबो कन्टेन्ट होनांगौ नालाय साबजेक्टखौ आं दिनै माने मोजां नागिरना मोनासैबाबो बेखौनो गोसोआव खांबाय थाबाय ओंखायनो आं बेखौ नै दा बे लामा दथानिफ्राय नोंथांमोननो हरबाय दान्दिसे उनावनो इउटिउबाव थांसिगोन नोंथांमोन थ' बिदिब्ला आङो बेहेरबारि आउटपस्टनि शुटिंआवसो थांनो ओंखारदों नोंथांमोननिफ्राय बिदाय लानोसै गोजोन्थों जै बर' हारिनि जै बर' हारिमुनि थेंक इउ